Ini siang gue. Yo. Wah. Smooth lagi tuh untungnya berian. Buah emandam. Jeridam. Eri rumah rena. Acha. Jeबो नङा 3000 ल'आलाय बयबो थाफैनो हाखायो आरो बयबो थानानै थांखायो 3000 आजिखालि जेबो नंला आरो औ जानला मोनलायावसो गारलाबायो फैसाखौ बेखौ गारनायलाय माथो ना केमेरालाय न'आवसो दङ डिएसएलआरखौ लाबोनो बावबायलै गाइसमोन रागा जोंलायलायबाय नै सासे थांगोननि माबायदि एक्साइटेड जाखो नों दा एसे दै लोंनो आरो मा देखायलांगोन नोङो जायगाफ्रा एसे लकेशनफोरखौ एसे मोजां देखायलांदो दे सफैबाय ना ओमफ्राय सोरखौ इनभाइट खालामनाय जादों होनदों सार मोना बिटिआरनि ट्रान्सपर्ट मिनिस्टार ओके खालामनाय जादों आच्छा हानाय नंला होननाय खोनादों दा मा जायो नायनोसै आरो ना जायखिया नोरैहाय लोखि बाजारा ओरै थाबाय आरो ना ओमफ्राय जों लोखि बाजार गाइस बियो नायलांदो Ikannya apel nama bilai. Stay jeng dongfैयो मावजि गिन्द्रि सुमु बागानाव फरेस्ट एरिया जायगाया बिराद मोजां आरोना नायदो जायगाखौ नायनो मोनथारदों नोंथाङा शुट खालामनो फट' बायदिसिना बिराद मोजां आरोना बेहाय माबायदि मोनदों जायगाखौ दा बुंलाय सेलफि लादों माबायदि मोनदों खुब मोजां मोनदों फैनानै ओमफ्राय मा बागान होनदों सुमु बागान मानास पार्कथ' जानांगौ ना बियो फरेस्ट पार्क गोलैयो नालाय पार्कखौनो होनगोन ना आच्छा माबा आरोना रुम बायदिसिना मोनगोन थाफैनाय माबाफोर फैबाय आरोना पार्क बायदिसिना फैबाय माबायदि मोनदों बुंदो माबा स्टाइलना ओरैनो बिराद मोजां आरोना थान्दा मोनथारदों सुथि गाखोनानै जायगाया मालाबा हरसे उन्दुलांनांगोन उन्दुफैनांगोन मालाबा हरसे ग्लास नैथिंबो दंबावो आरोना गाइस नैथिंबो दङ नायदो ओरैबो जों बेयाव माबायाव लोखि बाजाराव दानजिसिम फैनानै नैबे लोखि बाजारनि मा होनो फरेस्टार माबा नामा बियो मावजि गिन्द्रि फरेस्टार माबायाव एसे दसे सम फैदों बेयाव जों जानाय लोंनाय एसे खाजाबो जागोन बे लोगोसे बिथांनिखौ साबस्क्राइब खालामना होबानो जाबाय दा बर्तमान साबस्क्राइबारा बुहुत खम जाना दं बिथांना लोगोसे साबस्क्राइबारखौ बारायनो थाखाय नोंथांमोना सापर्ट खालामना हो बिथाङा मोजां ब्लग लाना फैगोन नोंथांमोननि थाखाय नोंथांमोनाबो सापर्ट होयोबा माने साबसिननिफ्राय हामसिन लाबोनो हागोन आरो नोंथांमोना सापर्ट होयोबा माने बिथाङा आरो साबसिननिफ्राय हामसिन माने ब्लग लानानै फैगोन आरो मोजां जायगाखौ माने देखायगोन नोंथांमोननि सापर्टबासो माने फुल सापर्टबासो नङाब्ला हानाय नङा होमबासो इन्ट्रेस्ट जागोन बिथाङाबो ब्लग खालामनो नङा होमबा टपिकखौ एसे खुदो खनसे लान्थ' नुगोन खोमा नुनाय नङा नोंथां ब्र माने जों खाथिनिबाबो माने एक्चुअलि लोगो मोनलाया एसे खम मानो होनबा बयहाबो मोनसे खामानियाव बेस्थ' थायो नालाय बेनिखायनो आरो नङाबाथ' खाथिनिसो एकदम 1 किल'मिटारनिबो लामा नङा आरोना जास्ट एकदम दसे माने
हमनो थांब्ला जों 5 मिनिटावनो माने आरामसे इजिलि लोगो हमलायना फैनो हायो आरो थेवबो सोलाबलाया नालाय खिन्थु सिगां खिन्थु लाइक एपाव जों लोगो मोनलायबाय थायोमोन माने बिदिनो लाइभ होलायबाय थाबा दा लाइक एपाबो माने बेन जाना होबाय नालाय बिनि थाखायनो जों बारा माने लोगो मोनलायै बायदि जाना दं आरो दा ओमफ्राय बे मावजि गेन्द्रि पार्कआव माबायदि मोनदों फैनानै मोजां मोनदों बेखौनो आं बारा गिदिंजोबाखै दसेल' जास्ट ओरै फैबाय माने मानासाव फैनानै ओमफ्राय बेरायनानै मेङोबा रेस्ट लानो हागोन आरो ना ओमफ्राय जायगा दंखायो ओइखै ओरै लाइन आं नोंथांमोननो दहायनिफ्रायनो एसे देखायखाबाय बिदिब्ला नायलांबाय थादो आरो ना लोगो मोनलायखासिगोन एबारनिफ्राय दे मोनसे बारा बुंनायनिबो माबा गैया एक्सपिरियेन्स गैया नालाय नोंथांमोना जुदि बुंनायाव माबाफोर गोरोन्थि जुदि नुदोंब्ला नायनानै निमाहा होबानो जाबाय आरो ना दे रुमखौ हाबनानै नायनायसैलै ना Wow, my God! Bed. Solid. Beautiful bed. Uन्दुग्राया बिराद मोजांलै खिन्थु बारल'लाय नामा wah मोजां गोलांनानै नायलायलाय एसे बोरो बाथरुमालाय wow बे जाहैबाय बाथरुम आरो ना ओरैबायदि मोजां एकदम क्लिनखा आरो ना हाबदो बरिया नै आयनाबो दंलायलायो माथो ने सिखांनानै नायनांगोन बरिया लाबोगोन दा माने नङा दे बेड कमेन्ट नङा माने उनाव फेमिलिसो आरो ना गासिबो बानायनाया वेस्टार्न टाइपनि ओमफ्राय नैबे आदाया इनचार्ज दे लाइटबो दं माथो ना गोजौआव बरिया बा रमान्टिक नामखौ मिथिफेरानो खिन्थु रमान्टिक लाइट नामा रमेन ब्र'आसो माबायदि मोनखोथाय जायगाफोरखौ एकदम सलिड कादा माने इयाव फैनानै ओरैबायदि बिन्दास नांदों ना जेरै जिरायनानै ओरै बारनो मोनो माने गोसोखौ बिराद इन्टारेस्ट मोनो आरो आच्छा माने बिन्दास आरो ना बरिया बक्स बावलायसो दांनायबायला खिन्थु बरिया दांनायबाय आं नै नायनोसै आंबो यो बवा स्मुथलै खिन्थु उन्दुनाया बरियानो 3000 बवा इमान दाम 3000 जेरै दाम ओरै रुम आरो ना आच्छा जेबो नङा 3000 ल'आलाय बयबो थाफैनो हाखायो आरो बयबो थानानै थांखायो 3000 आजिखालि जेबो नंला आरो औ जानला मोनलायावसो गारलाबायो फैसाखौ बेखौ गारनायलाय माथोखाय बाथरुम ओरैहाय फेसिलिटि एकदम स्टेन्डार्ड आरो ना एकदम बिराद नायदो एकदम क्लिन आरो ना जेबो माने माबा गैया आरो सुपार एकदम रुमखौबो नायबाय लोगोफोर बेखौ आलमारि आरो नायो दे बिदिब्ला रुमखौबो नायखांबायसै बाहेरायावबो एसे ओंखारनायसै ना मा होनो बिजय दे गरायबो दंलायबावोसै नै गरायबो नुगोन गाखोनो हागोन गांसोआनो गैया ने माखौ जाखो नै गराया गांसो जागासिनो दं ओरैहाय आरो ना बे मानास बाउन्डारि आरो ना मानास बाउन्डारि ओरैबायदि मोजां आरो ना प्लेसआ बेवहाय मानासाव बेरायफैबा नैबेहाय टाइम सर्ट जाबा नैबेहाय हाबलांनो हागोन नैयावनो रुम दंजोबखायो जेरैथिंबो रुम दंखायो नोंथांमोना बेयाव फैयो
फैयोबा मालाबाफोर रुमफोर थानानै थांनो हागोन आरो ना ओरैहाय एकदम नांजोबखानाय आरो ना नायलांबाय थादो गाइस जाग्रोनोसै जागोनसै मा मा बेदर दं जागोनसै लकेल ना लकेल दाउ दे जादो ओंखाम जानोसैलै जाग्रोनोसै बादायदो भिडिअफ्रा